खुलुमबाय फ्रेन्ड्स गासैखौबो दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आङो मोनसे इम्पर्टेन्ट लेसन आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दिनै खोब इम्पर्टेन्ट मोनसे लेसन मिथिना मोनगोन। बेयो जाबाय गोलाव गोलाव बर'नि सेन्टेन्सफोरखौ इंलिशाव बोरैहाय ट्रेन्सलेसन खालामनो बिनि इफेक्टिभ फर्मुला एबा ट्रिक्स दिनै नोंथांमोना आंनि भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायोब्लाथाय बुजिनानै मोनगोन आरो माखासे ट्रिक्स मिथिनानै मोनगोन। गोलाव गोलाव सेन्टेन्सफोरखौ बर'नि गोलाव गोलाव सेन्टेन्सफोरखौ इंराजियाव मा खायदा बाहायनानै गोरलैयैनो राव सोलायनो हायो बेनि माखासे इम्पर्टेन्ट ट्रिक्सखौ दिनै नोंथांमोना मिथिनानै मोन। स' बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नाय। नाथाय आं मोनसे बाथ्रा खावलायनो नागिरदों, जायफोरा इंराजिखौ रोंखागौ, इंराजि ग्रामारखौ रोंखागौ, बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ इम्पर्टेन्ट जानाय नङा। स' बेनिखायनो नैबे भिडिअआ बिथांमोननि थाखायसो इम्पर्टेन्ट जायफोरा इंलिश ग्रामार आरो इंलिश ट्रेन्सलेसन खालामनो थाखाय खायदाखौ नागिरना मोनाखै, गाइड मोनाखै, बिथांमोननि थाखायसो नैबे भिडिअआव होनाय गाइडआ इउजफुल जागोन। स' फै बिदिब्ला जोङो भिडिअ फारसे दावगालांसै। स' नोंथांमोनखौ आं गिबियावनो खावलायनो नागिरदों, नोंथांमोना नैबेखिना सेन्टेन्सफोरखौ नुदों, फ्रेसेसफोरखौ नुदों आरो प्रिभिसनफोरखौ नुदों। नोंथांमोनखौ आं गिबियावनो खावलाय, नोंथांमोना बेखौ लिरख'नानै ला, पज खालामनानै नङाबा स्क्रिनशट खालामनानै लाथ' दानि थाखाय। नाथाय नोंथांमोना बेखिनानि बाहायनायखौ रोंथारनांगोन। बर'आव नो थाखाय माने मा जायो टु, गोसोआव लाखिखा। एक्सुवेलि बेफोरखौ मा होनना बुङो? बेफोरखौ कानेक्टर्स होननानै बुङो। कानेक्टर्स, बे कानेक्टर्सफोरखौ नोंथाङा रोङोब्लानो नोंथाङा गोलाव गोलाव सेन्टेन्स दानो हायो। जोङो बांसिन समाव गोलाव गोलाव सेन्टेन्स दानो हायि जाहोना जाबाय जोङो बे कानेक्टर्सफोरखौ मिथिया। बे कानेक्टर्सफोरखौ मिथियैनि थाखायनो जोङो इंराजियाव गोलाव गोलाव बाथ्रा राव दानस्लायनो गोनां जायोब्ला जोङो प्रब्लेम जानो गोनां जायो। थ' नोंथांमोना बे कानेक्टर्सफोरखौ एबा प्रिभिसनफोरखौ गोसोआव लाखि। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिबावनांगोन, नैखौ अलवेज एडजेक्टिभा नाउननि सिगाङाव थायो दै, गोसोआव लाखिखा। आं इखौ लिरलांनो बावगारदों, एक सेकेन्ड। एडजेक्टिभा प्लास एडजेक्टिभा नाउननि सिगाङाव थायो, बेखौ मिथिखा। दाना नाया जोङो एग्जाम्पल माखासे लागोन, अब्ला नोंसोरो बे एग्जाम्पल खिनाखौ आंनि टेकनिक्सखौ बे एग्जाम्पलनि गेजेरजों नोंथांमोन देखायनो नाजागोन, दिन्थिनो नाजागोन। नाथाय माखासे ट्रिक्स थाबावनो हागौ, माखासे फर्मुला थाबावनो हागौ, मानसि लाना मानसि। नाथाय दिनै नोंथांमोननो आंनि ट्रिक्स आरो आंनि फर्मुलाखौसो नोंथांमोननो देखायगोन। थ' नोंथांमोना आंनि फर्मुलाखौ रोङोब्लाबो नोंथाङा गोलाव गोलाव बाथ्राफोरखौ ट्रेन्सलेसन खालामनो सुबिदा मोनगोन। दाना जों फै थांनोसै। खिन्थु नोंथांमोनखौ गिबियावनो बुंदों आङो, नैफोरखौ गोसोआव लाखिनांगोन। नो थाखाय माने टु, नि थाखाय माने फर, जोंहा मोननै दोङो। मोनसेया जाबाय मुवा बेसादजों, जोंबाथाय बाय, ट्रेनजों, जेरैबायदि नै बासजों, बेबायदि लावथिजों, बेबायदि। दाना बे मानसिजों उइथ माइ मम, जों उइथ माने जों, गेजेरजों माने थ्रु, नैबे थ्रु जानांगौ जे, नैबे थ्रु। बेनिफ्राय नैबे मावबाय थानाय समाव, एबा मोनसे खामानि मावबाय थानाय समाव होनना बुंबा जेरैबायदि नोङो खामानि मावबाय थानाय समाव, नोङो ओंखाम जाबाय थानाय समाव, बेबायदि बुंबाथाय व्हाइल बाहायनांगोन। ओमफ्राय निफ्राय माने फ्रम, बेबायदिनो नो, नि गासैखौबो नायनानै ला। नो माने टु इंराजियाव, नि मानेथ' अफ, जों मानेथ' बायथानो जाबाय, आव मानेथ' इन, अन, एट मोनथाम जायो। समाव माने डिउरिं, समाव माने डिउरिं, जेरैबायदि लकडाउननि समाव, गोलोम बोथोरनि समाव, बेबायदि समाव थायोबाथाय डिउरिं बाहायनांगोन। आरो नानै माने बेयो मोनसे मा उन दाजाबदा। नानै माने जेबायदि ओंखाम जानानै आं उन्दुयो, कल खालामनानै आं रायज्लायो, बेबायदि नानै भार्बनि लोगोआव बा थाइजों लोगोआव नानै थायोब्लाथाय नैबायदि फर्मुला बाहायनांगोन। बाय बाहायनानै भार्बा खरस नांगोन। जेरैबायदि बाय इटिं, बेबायदि बाय डुइं, मावनानै, जानानै, लोंनानै होनबाथाय नैबायदि स्ट्राक्चाराव बाहायनांगोन। फै जों दाना माखासे एग्जाम्पल लानि। बै नैखिनि बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हाब्लानो जेसेबां गोलाव गोलाव बाथ्रा जाया मानो, नोंथांमोना बै बर'नि बाथ्राफोरखौ इंराजियाव राव दानस्लायनो गोरलै मोनगोन। नाथाय नोंथांमोनखौ आं गिबियावनो बुंखानो नागिरदों, नोंथांमोना नाथाय टेन्सनि क्लियार कनसेप्टजों थानांगोन, अब्लानो नोंथांमोना हाजोबगोन। ओंखायनो नोंथांमोना आं प्रिभियास भिडिअआव बुंदोंमोन, नोंथांमोना मिनिमामब्लाबो 8टा माने मोन 9टा टेन्सखौ नोंथांमोना गोबां रोखा रोखायै नोंथांमोना रोंनांगोन।
जायखिजाया सेन्टेन्स बे मोनदाइन टेन्सखौ मोनदाइन टेन्सनि बाहायनायखौ नोंथांमोना रोखा रोखा आरो जेबो गोनो गोथो गैयालासिनो नोंथांमोना बेनि बाथ्रा दानो हानांगोन आरो बे टेन्सफोरा बबे बबे समाव बाहायजायो बेखौ रोखायै मिथिनांगोन अब्ला नोंथांमोना आंनि फर्मुलाखौ बाहायनानै जेसेबां गोलाव बर' सेन्टेन्स जाया मानो नोंथाङा बेखौ इंराजियाव राव दानस्लायनो हागोन ट्रेन्सलेसन खालामनो हागोन फै जों दाना माखासे एग्जाम्पलनि गेजेरजों दावगालांनोसै दा नोंथांमोनखौ एक नाम्बारखौ नायनो थाखाय खावलायदों आङो एक नाम्बारखौ जोङो फरायनि लावथबनि फिसाजोआ सानफ्रोमबो जानांगौ मोनसे मोननै भुल जागोन सेन्टेन्सफोरा आं खुगाजों बुंना लांगोन नोंथांमोना कनसिडार खालामबानो जाबाय लावथबनि फिसाजोआ सानफ्रोमबो ट्रेनजों 9 रिंगायाव बिनि बिफाजों डान्सनि क्लासाव रंगियाव थाङो नोंथांमोनखौ आङो जेब्ला नोंथाङा ट्रेन्सलेसन खालामगोन मोननैल' बाथ्राखौ गोसोआव होग्रोनांगौ नोंथाङा बे सेन्टेन्सआव नोंथाङा साबजेक्ट आरो भार्बखौल' नागिरग्रो गिबियाव नोंथांनि गिबि खामानिया साबजेक्ट आरो भार्ब मानोना मेक्सिमाम सेन्टेन्सनि इंराजिनि सेन्टेन्सनि स्ट्राक्चारा एकदम मेन मेजर सेन्टेन्स स्ट्राक्चारा नैबेनो नैया साबजेक्ट प्लास भार्ब भार्बा 1 2 3 जिखिजाया जागोन ओमफ्राय बिथिंगाले एटसेट्रा अबजेक्टबो थानाय एटसेट्रा थानाय जायखिजाया जोङो बिथिंगाले गोसो होआ एकदम माने इंराजिनि सेन्टेन्स दानायनि गिबि बिगिनिं मोननै एलिमेन्ट्सआ जाबाय मा गिबियाव साबजेक्ट नैथियाव भार्बखौ नागिरग्रोनांगोन बे मोननैखौ बासिख'नानै दिहुननो हायोब्लानो आद्रा थानायखौ नोङो गोरलैयैनो राव दानस्लायलांबाय थानो हागोन बेनिखायनो नैबे सेन्टेन्सआव जों नायनि लावथबनि फिसाजोआ सानफ्रोमबो ट्रेनजों 9 रिंगायाव बिनि बिफाजों डान्सनि क्लासाव रंगियायाव थाङो बा गुवाहाटीयाव थाङो दाना जोङो बेयाव खामानि मावग्रा मानसिया सोर आरो मा खामानि मावदों बे मोननै बाथ्राखौ सायख'नानै दिहुननांगौ दाना नोंथांमोनखौ आरो खायसे बाथ्रा बुंना लाखानि आङो जाय सेन्टेन्सफोराव नि थागोन नैसा निया लावथबनि बिफांनि राजिबनि बिजाबनि बेबायदि नि थायोब्लाथाय मिथिखा नोंथांमोना नै मोननै सेन्टेन्सआ खाथि माने खाथि थाज्लायो बेयो मालाबाबो बे सेन्टेन्सआ सेपारेट जाया खाथि थाज्लायगोन होनबा लावथबनि फिसाजो माने होनबा इंराजियाव नैथिंनिफ्राय फैग्रोयो मिथिखा जोंनि बर'आव जोङो ओरै फरायलाङो नै लेफ्टथिंनिफ्राय राइटथिं फरायलाङो किन्तु जोङो जेब्ला राव सोलायगोन ना अब्लाना जोङो नैबे अलवेज माने राइट साइडनिफ्राय जोङो ओरै लेफ्ट साइडथिंसो फैनो गोनां जायो बेबायदिनिया लावथबनि फिसाजो जों साबजेक्टआ नैबे नङा होमबा लावथबनि फिसाजोआ साबजेक्टआ बेयाव लावथबा नङा नाथाय लावथबनि फिसाजोआसो होमबा जोङो लावथबनि फिसाजोखौ साबजेक्ट लिरग्रोबाय साबजेक्ट नागिरग्रोबाय जोंनि साबजेक्टआ मा लावथबनि फिसाजो जों नैथिंफ्रायसो लिरग्रोनांगोन दाटारखौ लिरग्रोनांगोन जोङो डटार लिरग्रोबाय नै डटार ओमफ्राय दाना नै नि माने मामोन नि माने नैथिंनो दहाय मोनखारमोन जों नङा होमबा नि माने नैया नि माने अफ होमबा जोङो अफ होनांगोन बेबायदिसो उल्था फैयो डटार अफ सोरनि दाना लावथब होमबा डटार अफ लावथब लावथबखौ लिखनोसै लावथब डटार अफ लावथब दाना जोब्बाय दाना जोङो साबजेक्टआ बे जाबाय बिनि उनाव जोंनो मा नांगौ होनना बुंदोंमोन आं दहायो बिनि उनाव जोंनो नांगोन भार्ब नांगोन नोंथांमोना मिथिखा मेक्सिमाम सेन्टेन्सआव बर'नि साबजेक्टआ नै फार्स्टआव थायो आरो भार्बआ नै लास्टआव थायो आं बुंखाबाय नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन बेखौ अब्लानो नोंथांमोना हागोन आं माखौ गोसोआव लाखिनो होदों नोंथांमोनखौ साबजेक्ट आरो भार्बखौ गिबियावनो बर'नि बाथ्रायाव नागिरग्रोनांगोन बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा माखौ गोसोआव लाखिनो होदों नोंथांमोनखौ आङो साबजेक्टआ मेक्सिमाम सेन्टेन्सआव बर'आव नै फार्स्ट एबा गिबियावनो थायो आरो भार्बआ मेक्सिमाम सेन्टेन्सआव बर'नि मेक्सिमाम सेन्टेन्सआव भार्बआ लास्टआवनो थाखायो बेनिखायनो होमबा जोङो साबजेक्टखौ लिरबाय दाना भार्बखौ नोङो लास्टथिं नागिरहैखा नै थाङोआ भार्ब होमबा जोङो थाङोखौ लिरनोसै दाना नोङो थाङोखौ लिरना लानायनि उनाव नै भार्बखौ लिरना लानायनि उनाव नोंनि उनाव नैखौ लिरखांनानै खालामनांगोन नैनि उनाव नैखौ राव दानस्लायनांगोन बिनि उनाव नैखौ ओरै फैबाय थानांगोन थारमाने जोङो राइटथिंनिफ्राय लेफ्टथिं ओरै राव दानस्लाय फैबाय थानांगोन मोनसे नैसिनि मोनफैबानो जोब्बाय दाना नाय गो टु नैबे आव माने गनि लोगोआव टु माने आवबो जायो होमबा गो टु जानोसै गो टु
go नि लोगोआव ओमफ्राय आव माने टु जाबाय निया go to ओमफ्राय मुवा थाङो निया आव लिरबायना सिमफ्राय फैबाय थानांगोन आव रंगिया रंगियाखौ लिरलायनोसै होमबा रंगियायाव जाबाय निया रंगिया बिनि नामा नैबे आव आरो आव दङ आव माने मा in the मा नै क्लासखौ लिरलायनोसै in the class in the मा class of माने मामोन नि माने मा of होमबा of सिमफ्राय फैबाय थानांगोन आरो ofखौ लिरबाय एखौ लिरनो ग्लान डान्सखौ लिरनांगोन होमबा डान्स दानिया डान्स बिनि उनाव मा दङ डान्सखौ लिरबाय जों माने मा बिफाजों मानसिजों ना होमबा with जागोन मुवाजोंबा ट्रेनजों होननायबाथाय बाय जागोन बा बिफाजों नालाय बिफा माने होमबा बिफायाथ' मानसिजों होनबा मा जागोन with new space with ओमफ्राय बिफा जों बिनिनो नि दोङो ना नि दोङोबाथाय नैजों कम्बाइन जागोन बिसोर मोननै सेपारेट जाया आं दहाय बुंनाय बायदिनो लैपटपनि फिसाजो बे मोननै वार्डजों माने सेपारेट जाया होमबा नैबेबो नि दंना नि थाबाथाय बिनि खाथिनि साखाथिनि वार्डसा मालाबाबो सेपारेट जाया ज' थागोन बेनिखायनो बिनि बिफा with his father जाबाय ओरै जाबाय नैबे दाना आव जालायबाय टाइम ना टाइम आवबाथाय समनि सिगां आव थायोबाथाय 8 जाबाय दाना 9 रिंगा 9 o'clock 9 रिंगा माने 9 o'clock 9 o'clock बिनि उनाव मा थाखो दाना नै जों माने ट्रेनजों मुवाजों ना होमबा जों माने मा बाय दाना मा थाखो बाय ट्रेन नैबे ट्रेनजों ट्रेन इंराजियाव ट्रेनानो ट्रेन दाना मा खालायबावखो एभ्रिडे बेखौ लास्टआव लिरना होबानो जाबाय एडभार्ब बियो एभ्रिडे बास बरिया स' इन्टारेस्टिं बहुत इन्टारेस्टिं स' नोंथांमोना गिबियाव माखौ नागिरना लाग्रोनांगोन आं बुंनाया गिबियाव साबजेक्ट आरो भार्बखौ नागिरना लाबाय ओमफ्राय भार्बनिफ्राय नैबे साबजेक्ट नैबे भार्ब ना दाना भार्बखौ नागिरना मोननायनि उनाव भार्बनिफ्राय नैखौ ट्रेन्सलेसन खालाम बिनि उनाव नैखौ मोनसे नैखौ ओरै फैबाय थागोन बियो लेफ्ट साइडथिं फैबाय थागोन फैयै नैयालासे मोनफैबाथाय जोब्बाय ट्रेन्सलेसन पास दाना मा जाखो होमबा डाटर अफ लाउथब बा डाटार्स लाउथबबो बुंनो हायोमोन जों एपस्ट्रफ कमा होनानैबो जोङो नि बानायनो हायो नैबे सरि नै गोस नांगोन दे goes नांगोन daughter of Lauthob goes to Rongia in the class of dance with his father at 9 o'clock by train every day बरिया स' बेबायदि स' बहुत इजि माने बहुत इजि नोंथाङा जास्ट साबजेक्ट आरो भार्बखौल' दिहुनना लाग्रोनांगौ बिनि उनाव थांबाय थाबानो जाबाय अब्ला जोङो फाय नेक्स्ट सेन्टेन्सखौ नायनि नेक्स्ट सेन्टेन्सआबो इजि सेन्टेन्सखौ खनसे फरायना नायग्रोनि भारत सरकारा आबादारिफोरनि नि दोङो फोथारखौ जौगाहोनो नो दं बेफोरखौ नायना लाग्रोनांगोन जों बे कानेक्टर्स थारमाने बेफोर मोनफा बाथ्राखौ ज' खालामग्रा बाथ्राखौ जरायग्रा मोनफा कानेक्टर्स थाखाय नो थाखाय दोङो नो थाखाय माने मा जोङो मिथिखायो नैथिंगालि लिरना लाखादों जोङो नो थाखाय माने टु बेबायदि आरो आबादारिफोरनो नोबो दंखायो जोङो नोखौबो जोङो लिरनानै लाखादों नो माने टु थाबैनो रांखान्थियारि अनसुंथाइ होगोन बिनिफ्राय आरि तारमाने नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंना लाग्रोखाबाय आङो एडजेक्टिभआ अलवेज नाउनजों लोगोसे थाफागोन बियो सेपारेट जानाय नङा जेरैबायदि नैयाव दहाय लिरना लादोंमोन जोङो नैया एडजेक्टिभ आरो नाउन बिसोरो मालाबाबो सेपारेट जानाय नङा बिसोरो ज' थाज्लायगोन ज' थागोन बिसोरो जेरैबायदि नि थायोबाथाय आं दहाय बुंनाय बायदि जेरैबायदि निया लाउथबनि नि थायोबाथाय बिसोर मोननै वार्डआ सेपारेट जाया खाथि थाज्लायगोन जेरैबायदि बेबायदिनो थिक एडजेक्टिभफोरा रांखान्थियारि मुवारि मिथिंगायारि एडजेक्टिभफोरा अलवेज बिनि खाथिनि नाउनजों लोगोसे थागोन मालाबाबो सेपारेट जानाय नङा अब्ला जोङो फै नायगिरनोसै दाना बे सेन्टेन्सआव साबजेक्टआ भारत सरकारा साबजेक्ट बेयाव साबजेक्टनिफ्राय भार्बा मथायनि लास्टआव होगोन बे भार्ब साबजेक्टआ नैबे फार्स्टनिया भार्बा आं आरो खनसे बारे बुंनो नागिरदों नोंथांमोना जाहाथे गोसोआव थायो बेनिखायनो आं बारे बुंदों फार्स्ट एबा गिबियाव नोंथाङा साबजेक्टखौ नागिरनांगोन बर'नि सेन्टेन्सआव बिनि उनाव भार्बखौ नागिरनांगोन नैथि बाथ्रा नोंथांखौ गोसोआव लाखिनो आं बारे बुंनाय बाथ्राया जाहैबाय मेक्सिमाम बर' सेन्टेन्सआव गिबियाव साबजेक्टआ गिबियावनो थायो सेन्टेन्सनि जागायजेननायाव आरो मेक्सिमाम बर' सेन्टेन्सआव भार्बा लास्टआवनो थाथारो
बिनिखायनो होमबा जोङो बिसोर मोननैखौ खाथि खाथि ज' खालामग्रोनांगोन दाना जोङो साबजेक्टखौ लिरगोन साबजेक्टआ मा भारत सरकार माने मा इन्डियान गभर्नमेन्ट बा गभर्नमेन्ट अफ इन्डिया लिरनाय जों सुंद'यै लिरनोसै इन्डियान गभर्नमेन्ट आं गुसुङै लिरनि गभर्नमेन्टखौ इन्डियान गभर्नमेन्ट दाना मा नांगोन जोंनो साबजेक्टखौ लिरबाय जोङो साबजेक्टनि उनाव नैया भार्ब नांगोन भार्बखौ जोङो लिरनोसै भार्बा महा थायो होनना बुंदों आङो लास्टआव थायो मेक्सिमाम सेन्टेन्सआव होगोन होमबा गोन दों ना गोन माने उइल होमबा उइल होगोन होनायखौ मा बुङो हो गोन माने उइल आरो हो माने प्रोवाइड माने होनाय प्रोवाइड मा जाखो दानिया इन्डियान गभर्नमेन्ट उइल प्रोवाइड दाना नै फार्स्टनिखौथ' जोङो राव सोलायबाय बेखौ राव सोलायबाय नै लास्टनिखौ राव सोलायबाय दाना जोङो लास्टनिखौ राव सोलायबाय नालाय लास्टनिफ्राय ओरै फैबाय थानोसै अनसुंथाइखौ लिरनोसै रांखान्थिखौ लिरनोसै थाबैनोखौ लिरनोसै ओरै फारसेनिफ्राय लिरै नैयालासे मोनफायोबाथाय बास जाबाय आरो दाना जोङो होमबा राव सोलायनोसै जों नैखौ लिरबाय नालाय जोङो नैखौ लिरनोसै अनसुंथाइखौ लिरनोसै दाना अनसुंथाइनि सिगाङाव एडजेक्टिभ मोनसे दोङो होमबा एडजेक्टिभजों बिजों जोङो सेपारेट लिरनो हानाय नङा नैखौ लिरग्रोनो हानाय नङा बिनि उनाव नैखौ लिरनो हानाय नङा जोङो नै एडजेक्टिभखौ लिरग्रोनांगौ अलवेज एडजेक्टिभा खाथियाव थायोबाथाय नाउननि जोङो एडजेक्टिभखौ लिरग्रोनानैसो नाउनखौ लिरनांगौ रांखान्थियारि अनसुंथाइ माने बे मोननैदों मोनसे हमना लानाय जायो आरो एडजेक्टिभ थायोबाथाय दाना होमबा जोङो अनसुंथाइखौ लिरोबाथाय एसिस्टेन्ट जागौमोन दाना जों खिन्थु फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट दङ नालाय नै रांखान्थियारि एडजेक्टिभखौ जों बेजों लोगोसे लिरफानांगोन होमबा फाइनेन्सियेल एसिस्टेन्स लिरबाय नै फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फाइनेन्सियेल एसिस्टेन्स दाना नैखौ लिरबाय नैसिम थांबाय दाना नैबेखौ नायलायनांगोन जों होनबा नोङो नैबे थांबाय दाना होमबा नै जोङो मिथिखा नैबायदि सम एडभार्ब अफ फ्रिकुवेन्सि मानो होनना बुङो बेखौ थाबैनो गोबावै गाबोन समफोर बेलासे फुङाव होननाय बाथ्राफोरखौ खनले गोबावै थाबै होननाय बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिखानांगोन बेखौ अलवेज सेन्टेन्सनि लास्टआव लिरनायनि हुदा खालाम बुंखाबाय बेनिखायनो बेखौ इगनर खालामदो दाय लिरगोन जों लास्टआव बेखौ समफोरखौ फुङाव बेलासियाव हराव होननायफोरखौ गोसोआव लाखि जोङो थाबैनो बा गोबावै होननाय बाथ्राफोरखौ जोङो गेजेराव लिरा जों बेखौ सेन्टेन्सनि लास्टआव लिरगोन होमबा जोङो बेखौ इगनर खालामनानै फैनोसै दाना नो दं नैया इन्डिया गभर्नमेन्ट विल प्रोवाइड फाइनेन्सियेल एसिस्टेन्स दाना नैखौ गारबाय दाना नो दं नो माने मामोन जों दहायनो मोनखादों नो माने टु होमबा जोङो टु होनसै नैयाव टु होबाय बेनो मा दोङो टु मा सोरनो नैया आबादारि लिरनोसै होमबा दाना फार्मार्स लिरबाय दाना मा दोङो नो थाखाय दोङो नैया नो थाखाय माने मा जों मिथिगौ नैया नो थाखाय माने टु होमबा जोङो बेयाव टु लिरनांसिगोन बिथिंनिफ्राय फैबाय थागोन मोनसे नो थाखाय ओमफ्राय मा दोङो नैया जौगाहोनाय माने मा इमप्रुभ जाबाय बिनि उनाव मा दोङो फोथारखौ जौगानाय नि दंना नि दोङोबा नैसोर मोननैया सेपारेट जानाय नङा ना नैजों सेपारेट जानाय नङा ज' जागोन होमबा नैखौ लिरनांगोन जोङो इमप्रुभ माखो फोथारखौ इमप्रुभ द फिल्ड्स फोथारखौ लिरबाय बे मा दोङो नि दं होमबा नि माने अफखौ लिरबाय बिनि उनाव मा दं नि लिरबाय आबादारिफोर माने फार्मार्स बास भेरि इन्टारेस्टिं नाय दाना नैथिंनिफ्राय जोङो साबजेक्ट आरो भार्बखौ खालामना लानो हाबानो भार्बनिफ्राय ओरै फैबाय थाबानो मोनसे राव सोलाय फैनानै आलासि सफैबानो बास जाबाय आरो दाना मा जाखो द इन्डियान गभर्नमेन्ट विल प्रोवाइड फाइनेन्सियेल एसिस्टेन्स टु फार्मार्स टु इमप्रुभ द फिल्ड्स अफ फार्मार्स पुरा इन्टारेस्टिं आरो बिराद मोजां दाना जोङो होमबा नेक्स्टखौ नायनोसै नेक्स्टआबो बेनो जोङो साबजेक्ट आरो भार्बखौल'सो नायग्रोना लाग्रोनांगोन बेनि उनाव भार्बनिफ्राय ओरै मोनसे फैबाय थाबानो ट्रेन्सलेसन जालांबाय थाबाय नैबेसिम मोनफायबा साबजेक्टसिम मोनफायोबाथाय बे नोंथांनि ट्रेन्सलेसन खालामनाय खामानिया जोब्बाय दाना जों नायनोसै बियो सिक्किमनि बुहुम फरायसालियाव गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय एडमिसन लाहैदोंमोन सोर लाहैदोंमोन साबजेक्टखौ नायग्रोबाय जोङो बियो लाहैदोंमोन बियो मा खालामहैदोंमोन बियो लाहैदोंमोन होमबा फार्स्टनि आरो लास्टनि साबजेक्ट आरो भार्ब बे मोननैखौ लिरना लाग्रोनांगोन होमबा जोङो साबजेक्टखौ लिरनो बियो माने मा हि जाबाय लास्टनिखौ लिरनोसै लाहैनायखौ भार्बखौ लाहैनाय माने मा एडमिसन लानायखौ मा होनना बुङो
होनना बुंबा टेक होनबाथाय एक्चुअली कमन एरर जायो जोङो एडमिशन लानायखौ टेक बाहायना जों गट बाहायनांगौ गेट गट पास्ट टेन्स बा गट हि गट बियो लादोंमोन जाबाय मा लादोंमोन दाना नैखौ लिरबाय नालाय निया भार्बखौ लिरबाय नालाय बिनि भार्बनि उनाव मा दङ नै सिगाङाव बेखौ जों लिरनोसै हि गट एडमिशन ओमफ्राय एडमिशनखौ लिरनोसै निया एडमिशन बिनि उनाव मा एडमिशनखौ लिरबायना बिनि उनाव मा दङ नैया नो थाखाय दङ नो थाखाय मा जों मिथिखायो नो थाखाय माने नैया नो थाखाय माने टु नो थाखाय माने टु माने टु होबाय टु मा नैया लानाय माने मा सोलोंथाइ लानायखौ मा होनना बुङो ओरैनो मुवा बेसाद लानायखौ टेक होनना बुङो नाथाय सोलोंथाइ लानायखौ जों एक्वायर होनना बुङो एक्वायर लानो निया लानो जाबाय दाना मा लानो निया सोलोंथाइ लानो होनना बुंदों दाना नै एडजेक्टिभ मोनसे दङ ना गोजौ सोलोंथाइ होमबा बियो बेजों एडजेक्टिभा नै सोलोंथाइजों थाफागोन हायार एजुकेशन दहाय बुंनाय आङो हायार एजुकेशन दाना मा बिनि नैखौ लिरबाय जोङो बिनि उनाव मा दङ नै आव दं आव माने मामोन आव माने इन दा लिरनो गोनां जायो इन दा लिरबानो जाबाय नोंसोरो हेनेसखौ नायनानै ओमफ्राय इन दा मोननैखौ लिरनायसै दाना ओइ मोननैदो बुहुम फरायसालिदो मोननैदो मोनसे मानोना बुहुम फरायसालिया बियो ज' जानांगौ बे स्पेस जानो नाङा बेयाव एक्चुअली इउनिभार्सिटिस माने इउनिभार्सिटि माने बुहुम फरायसालि ना बुहुम फरायसालि इन दा इउनिभार्सिटिखौ लिरबाय बिनि उनाव मा दङ नि दं नि माने मा अफ इउनिभार्सिटि अफ दाना मा आगलायखो सिक्किम आगलायबाय निया सिक्किमखौ लिरनानै होदो बास बरिया इन्टारेस्टिं स' बेबायदि बर'निफ्राय इंराजियाव राव दानस्लायबा बेबायदि राव दानस्लायनो थाखाय नोंथांमोनखौ आं खावलायदों बुहुत इजि जायो बुहुत इजि आरो बेलेग नियम थानो हानाय गुबुन फोरोंगिरि लाना गुबुन नियम नाथाय आं नैबे नियमखौ नोंथांमोननो फोरोङो स' नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला बे नियमखौ एडप्ट खालामनो हायो बा बे नियमखौ मानिनानै नोंथाङा जेसेबां गोलाव बर'नि बाथ्रा जाया मानो नोंथाङा बेखौ इजिलि इंराजियाव राव सोलायनो हागोन नाथाय नोंथांखौ आं गिबियावनो साजेस्ट खालामो नोंथाङा जाहाथे टेन्स आं बुंनाय मोन 9 टेन्सखौ नोंथांमोना जाहाथे गिबियाव क्लियार खालामग्रोना लायो अब्ला नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ लानानै जिमान गोब्राब बर' बाथ्रायानो जाया मानो नोंथांमोना इंराजियाव राव दानस्लायनो गोरलैनो हागोन आं बुंदों गोरलैनो हागोन दाना जोङो नेक्स्ट सेन्टेन्स थांनोसै नेक्स्ट सेन्टेन्स मा दं नेक्स्ट सेन्टेन्सआव मा दङ नोंनि समायना महरा सानफ्रोमबो आंनि फरायनाय बिजाबनि बिलाइयाव बेरखांफैबाय थायो भेरि इन्टारेस्टिं सेन्टेन्स जिमान गोरा बायदि नुथों नाथाय बियो गोरा नङा जिमान जेथोगोनां बायदि नुथों बे जेथोगोनां नङा नोंथाङा गिबियावनो साबजेक्ट आरो भार्बखौ नायगिरनानै मोनबायब्ला बेनिखायनो जोङो साबजेक्ट आरो अबजेक्टखौ नायगिरग्रोनांगोन नोंनि होनना बुंदों ना नैया नोंनि नाय लोगो लोगो बियो सेपारेट जानानै खाथिनि वार्डजों बियो सेपारेट जाना ज' जागोन नोंनि समायना महरा होमबा नैखिनियानो साबजेक्टखा बियो नोंनि समायना महरा बा भार्बा माबे नैबे बेरखांफैबाय थायो नैबे जाबाय भार्ब स' भार्बजों साबजेक्टजों खाथि थाज्लायगोन होमबा जों दा लिरनोसै नोंनि समायना महरा माने मा योर बिउटि नैबे बेरखांफैनाय माने मा बेरखांफैनाय माने नुजाफैनाय नङा होमबा स' नोंथांमोना मालाबा सेन्टेन्सफोरखौ एक्जेक्टलि जोङो ट्रेन्सलेसन खालामनो हाया आइडियाखौ लानानै जोंनि बर'आव बेखौ गोरोबनाय बायदिसो राव सोलायनांगौ जेरैबायदि बेरनाय मानेथ' ओरैनो ब्लाससो होमबा नोंनि महरा बेरखांफैनाय मानेथ' बिनि महरा आंनि बिजाबनि बिलाइयाव दुम बेरफाया नालाय नङा होमबा दा बिनिखायनो नैयाव मा जायो होमबा बेरखांफैयो माने जों बिनि आइडियाखौ लानांगोन योर बिउटि ब्लास्ट होनना बुंबाथाय मिन्थावना जागोन आरो इंराजियाव दा बिनि बेरखांनाय माने नुजाफैनाय होमबा मा जागोन होमबा बेरखांफैनाय माने नुजाफैनाय माने एपियार्स माने नुजाफैनाय बा बेरखांफैनायानो आरो एपियार्स दाना नैखौ लिरबाय नै साबजेक्टखौ लिरबाय नै भार्बखौ लिरबाय टेनसन गैला दाना मा दङ नै भार्बखौ लिरबाय नालाय भार्बनि उनाव मा दङ जोङो ओरै सिगांथिं आवगायबोलायनोसै आव दङ आवखौ लिरग्रोनोसै इन दा आवनि उनाव मा दङ बिलाइ माने मा बिजाबनि बिलाइ नै नि दंना होमबा बेजों सेपारेट जागोन होमबा मा बिजाबनि बिलाइ लिरग्रोनांगोन जोङो बिलाइखौ लिरनोसै इन दा पेज पेजनि उनाव मा दङ नि दङबा अफ लिरबाय बिनि उनाव मा बिजाब नङा नैबे एडजेक्टिभनिया फरायनाय बिजाब मा बिजाब बियो फरायनाय बिजाब नाउनखौ मडिफाइ खालामनायफ्रानो एडजेक्टिभा नै बिजाबजों थाफागोन ड्रिंकिं वाटारआ वाटारजों थाफाखागोन मालाबाबो रिडिं बुक रिडिंआ बिजाबजों थाफाखागोन मालाबाबो थ' बेबायदि जुदि भार्बा एडजेक्टिभनि खामानि मावोबाथाय बियो नाउनजोंनो लोगोसे थाफागोन ओंखायनो सिगाङाव थाफागोन ओंखायनो रिडिं बुक
in the page of आच्छा आरो मोनसे बाथ्रा मिथिनांगोन बेयाव नैबे आंनि दंना आं दहाय बुंदोंमोन ना आंनि होनबाथाय बियो नैजों थाफागोन बियो सेपारेट जानाय नङा बेबायदिनो थागोन बियो आंनिया थाग्रोगोन बिजाबा थाग्रोगोन ओमफ्राय बिजाबाथ' नैबे सरि आंनि फरायनाय बिजाब नैबे नि दङबा नैबे नैजों ज' थाफागोन माने नैबे आंनिया थाग्रोखागोन बे उल्टा पुल्टा जाया एबा नैबे फरायनायाथ' माबा जादों बे एडजेक्टिभआबो नैनि सिगाङाव थाफागोन बियो बा मा जागोन बियो माय रिडिं बुक इन द पेज अफ माय रिडिं बुक दाना मा थाखो आरो नै दाना आंनि फरायनाय बिजाब थांबाय बिनि उनाव मा दङ सानफ्रोमबो लिरना होबाय लास्टआव आगोलनिखौ एभ्रिडे भेरि इन्टारेस्टिं भेरि इजि इन्टारेस्टिं आरो इजि थ' जोङो नेक्स्ट थांनोसै नेक्स्ट बाथ्राया मा दङ जोंनिया आं सासे मानसिनिफ्राय बिनि नाम्बारखौ लानानै बिनो वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरदोंमोन भेरि सिम्पल गोरा नुदोंबाबो बियो सिम्पल एबा गोरलैयानो मात्र जों मा खालामनांगोन साबजेक्टखौ नायगिरना लाग्रोनांगोन बे सेन्टेन्सनि आरो भार्बखौ नायगिरना लाग्रोनांगोन आरो बेखौ खाथि लिरना लाग्रोनांगोन होमबा साबजेक्टआ मा बे सेन्टेन्सआव आइआ साबजेक्ट आइखौ लिरखानोसै जों दा आइखौ लिरबाय भार्बआ लास्टआव थायो आं बारे बुंबाय थादों भार्बआ लास्टआव थायो मेक्सिमाम सेन्टेन्सआव 100% गासैबो सेन्टेन्सआव थाया मेक्सिमाम सेन्टेन्सआव बर'आव नर्मेल सेन्टेन्सफोराव खन्थाइनि राव नङाब्ला बियो लास्टआवनो थाफ्रामखायो हरनाय मेसेज हरनायखौ मा बुङो सेन्ड पास्टआव दङ नालाय सेन्ड पास्ट टेन्सआव दङ सेन्ड बियो हरदोंमोन लिरबाय नालाय नै हरनायखौ लिरबाय ओमफ्राय हरनायनि उनाव मा दङ नैखौ लिरलायनोसै मेसेज हरदोंमोन मेसेजखौ लिरलायनोसै आं मेसेजखौ सुंद'यै लिरनोसै मेसेजखौ लिरबाय बिनि उनाव मा दङ मेसेजनि उनाव सरि मेसेजनि मा दङ नै गेजेरजों नि गेजेरजों माने मा दबायनो लिरना लानो दोनखायनोया मिथिबा दोङो बियो लिरना लाना होनाया गेजेरजों नि गेजेरजों होमबा थ्रु थारमाने होमबा नै मा जागोन नै थ्रु जानोसै हरदोंमोनखौ लिरबाय मेसेजखौ लिरबाय गेजेरजोंखौ लिरलायनोसै गेजेरजोंआ मा थ्रुखौ लिरबाय बेनि मा दङ वाट्सएप नै वाट्सएपखौ लिरलायनोसै होमबा वाट्सएप नो मा दङ नै नो दोङो नो माने मा नो आन्थाखौ जों दहाय मोनदों नो माने टु होमबा जोङो नोखौ लिरलायनोसै नैबे नो ओरैबायदि नोखौ लिरनो मा दङ नै उनाव टु नै ओमफ्राय बि दोङो बि माने मानसि बि हिम बा हिम नो माने बिनो माने हिम जाखायो ओमफ्राय नैखिना लानानै जानानै मावनानै होननायखौ मा बुङोमोन इंराजियाव नै मोनसेया जाबाय जानानै लोंनानै मावनानै आङो ओंखाम जानानै कलेजाव थांदोंमोन आङो रिसार्च होनानै कल खालामदों बेबायदि नानै भार्बनि लोगोआव नानै थायोब्ला नोंथाङा बे बाय प्लास भार्बफोरखौ बाहायनांगोन माने लानानै होमबा मा जागोन बाय टेकिं माने लानानै जाबाय माखौ लानानै नैबे नि दोङो ना होमबा बेजों सेपारेट जानाय नङा बियो लानानै माखौ बिनि नाम्बारखौ हिज नाम्बार बाय टेकिं हिज नाम्बार मा थाखो नैबे थाबाय सासे मानसिनिफ्राय फ्राय माने मा फ्राय माने जों मोनदोंमोन निफ्राय माने फ्रम होमबा नै फ्रम ए पार्सन सासे मानसि फ्रम ए पार्सन भेरि इन्टारेस्टिं बहुत इन्टारेस्टिं नोंथांमोना बाहाय बुजिनो नाजा माने टेन्सखौ रोंना लाग्रोनांगोन आरो आं बारे बुंदों टेन्सखौ नोंथाङा एसे गोसो होनानै गासिबो टेन्सखौ नाङा मोन 8टा टेन्स आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन बे मोन 8टा टेन्सखौ नोंथांमोना एसे गोसो होनानै बाय क्लियार खालामनानै ला उनाव जिमान गोलाव बर'नि सेन्टेन्सआनो जाया मानो नोंथाङा बेखौ इंराजियाव राव सोलायनो हागोन फै जों नेक्स्ट सेन्टेन्सखौ नायनोसै नोंथांमोननि आं मोनसे बाथ्रा निमाहा बिनो नागिरदों आङो बेखौ मिथिया नोंथांमोना मिथियोबा आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर दंफांनि बिलाइफोरा दुफां बोथोराव गोमो जायो आरो हायाव सिरियो दंफांनि बिलाइफोरा दुफां बोथोराव गोमो जायो ना जाया सिरियो आं मिथिया दे लोगोफोर आं निमाहा बिदों आं एसे बावगारना दङ दुफां बोथोरावसो बिलाइया खोरोयोना उदां बोथोरावसो खोरोयोना मा बोथोराव दंफांनि बिलाइफोरा गोमो जायो आरो हायाव सिरियो आं बेखौ रोखायै मिथिया नाथाय आं जास्ट सेन्टेन्सखौ खालामनो थाखाय आं बेखौ होबाय सोरबा आंखौ दा कमेन्टआव नेगेटिभ कमेन्ट्स हरगोन बेखौनो मिथियाबालाय मानो भिडिअ बानायदों होननानै नाथाय आङो जियानो जा सरि बिबाय आङो मिथिया बेखौ आङो जायखौ मिथिदों बेखौसो भिडिअ बानायदों आं मिथियैखौ नोंथांमोननियाव बिहरदों
आरो नोंथांमोनखौ आं खावलायहरदों आंनो कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर आंहाबो बहुत सोलोंनो गोनां दङ नङा होमबा बिदि नङा जे आं वार्ल्डनि बाथ्राखौनो रोंजोबगोन आङो जा रोंगौ बेखौसो आं फोरोंदों आं रोङिफोरखौ नोंथांमोननियाव सोंगोन नोंथांमोनाबो अननानै आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरब्लानो जाबाय दा बेनिखायनो दंफांनि बिलाइफोरा उदां बोथोराव गोमो जायो आरो हायाव सिरियो दाना जोङो साबजेक्ट आरो भार्बखौ नायना लानोसै साबजेक्ट आरो भार्बखौ नायना लानोसै साबजेक्ट आरो भार्बखौ नायना लानोसै नैया साबजेक्टआथ' दंफांनि नै नि दङ ना होमबा नै सोमोन्दैया ज' जानोसै सेपारेट जानाय नङा बिसोरो बिदिनो थागोन पजिसना दंफांनि बिलाइ दंफांनि बिलाइफोरा ओमफ्राय भार्बा नैबे बिसोरनो लिरना लाग्रोनोसै होमबा दंफांनि बिलाइफोरा लिभ्स बिथिंनिफ्राय फैग्रोयो नालाय लिभ्सआसो फैग्रोगोन नै बिलाइफोरासो फैग्रोगोन बिलाइफोरा इदिनो नि इदिनो दंफां बिथिंनिफ्रायसो उल्था फैयो आगदानिफ्रायसो ओमफ्राय लिभ्स जासिगोन नैबे सरि मा लिभ्स लिरबाय दाना नि माने मा अफ लिभ्स अफ बिनि दं मा ट्री लिभ्स अफ ट्री बेनिफ्राय नै बे थांखानोसै लास्टनिया भार्बखौ लाफानोसै फल डाउन माने सिरिनाय फल डाउन माने सिरिनाय दाना बेखौ लिरबाय नालाय भार्बखौ लिरना लागौनो हाबाय नालाय जोङो ओरै लेफ्ट साइडथिं ओरै फैबाय थानोसै लेफ्ट साइडथिं आगसि फारसे ओरै फैबाय थानोसै जों दाना सिरिनि मा दङ आव दङ आव हायाव ना हायाव नालाय जोङो अन दा ग्राउन्ड लिरनोसै अन दा ग्राउन्ड माने हायानो आरो अन दा ग्राउन्ड माने हाखौ बुंदों अन दा ग्राउन्ड हायाव सिरियो आच्छा मोनसे भुल जादों बेयाव दै भुल जायाखै जोङो मोननै सेन्टेन्स दंना बेयाव बिनिखायनो जोङो मोनसे लिरग्रोनांगोन मोननै सेन्टेन्स दं जास्ट वेट दसे नेथ' दाना जोङो मोननै सेन्टेन्स दङ बेयाव मोननै सेन्टेन्सनि जोङो नै मोनसे बेलेग मोनसे सेन्टेन्स जों बेखौ उनाव खालामगोन मोननै सेन्टेन्स दोङो बेयाव जोङो आरो दोङो नालाय आरो दोङोबा बेयाव मोननै सेन्टेन्स जों बे मोननै सेन्टेन्सखौ उनाव लिरना दाजाबना होबानो जाबाय नैनियानो नैयाव थांफ्लांदों आंनिया थ' नोंथांमोनखौ आं बुंबायदो मोननै सेन्टेन्स नैबे मोनसेनिया नैखिनानिफ्राय खिना मोनसे नैखिनानिफ्राय खिना मोनसे दा जोङो नायनोसै होमबा दंफांनि बिलाइफोरा दुफां बोथोराव गोमो जायो नैखिनाखौसो लिरग्रोगोन जों बेखिनाखौसो लिरग्रोगोन जोङो बिनि उननिखौ आरो खालामनानै आरोखौ एन दाजाबनानै बिथिं लिरना होगोन आरो ना दा होमबा जोङो बिनि भार्बा मबे भार्बा नै मोनसेया मोननै सेन्टेन्स दं नै मोनसे आरो नै मोनसे नैबे फार्स्ट गिबि मोनसे सेन्टेन्सनि साबजेक्टआ नैबेनो जाबाय बिनिफ्राय भार्बा नैबे जाबाय भार्बखौ जों लिरनोसै दाना लिभ्स अफ ट्रिस नैबे दाना टर्न जानाय माने गोमो जानाय गोथां जानाय गोसोम जानाय बेबायदि माबा मोनसे जानाय होमबाथाय टर्न माने जानाय नैबायदि टर्न नैखौ लिरबाय जानायखौ लिरबाय निया टर्न लिभ्स अफ ट्रिस टर्न दंफांनि बिलाइफोरा जायो ओरै जाबाय मा जायो दा नैखौ लिरनोसै येलो जायो येलो जायो टर्न येलो ओमफ्राय नैबे आव दङ ने आवखौ लिरनोसै इननि उनाव मा दङ बोथोर मा बोथोर दुफां बोथोर माने मा अटुम दुफां बोथोर माने अटुम बास मोनसे जोब्बाय दाना मा दङ नै मोनसेया जाबाय फार्स्ट पार्टआ जाबाय दाना जोङो नेक्स्ट पार्टखौ लिरना होबानो जायो आरो मा दङ एन नैथिंनिफ्राय फैलायनांगोन एनखौ लिरना लाग्रोनांगोन खिन्थु एन अटम स्पेलिं बुंजादोंलै बिनि उनाव एन ओमफ्राय नै भार्बानो फैग्रोखायो एन फल डाउन माने सिरिनाय फल डाउन बिनि उनाव आव नैया आवखौ लिरनांगोन आव माने इन दा माने आव जाबाय ओमफ्राय ग्राउन्ड हायाव इन द ग्राउन्ड भेरि इन्टारेस्टिं स' बेबायदि खालामनांगोन भेरि इन्टारेस्टिं फार्स्टआव माने नोंथाङा नैबे एन थायोबाथाय फार्स्ट सेन्टेन्सखौ बानायना लाग्रोनांगोन नैबे फार्स्ट सेन्टेन्सखौ मोननै सेन्टेन्स दङ नालाय बेयाव नैबे मोनसेया नै मोनसेखौ बानायना लाग्रोनांगोन अब्ला बे सेन्टेन्सनि साबजेक्ट आरो बे सेन्टेन्सनि भार्बखौ नायगिरना लाग्रोनांगोन अब्लानो जोबलायबाय नै साबजेक्टखौ लिरना लाग्रोबाय जोङो दंफांनि बिलाइफ्रा लिभ्स अफ ट्रिस भार्बखौ लिरबाय नैया जायो टर्न ओमफ्राय भार्बखौ लिरबाय नालाय भार्बनिफ्राय ओरै फैबाय थानोसै आगसिथिं गालि जायो टर्न गोमो येलो इन दा अटुम दुफां बोथोराव
दाना नेक्स्ट नैबे नेक्स्ट माने लास्ट सेन्टेन्स नामा बियो नायनि लास्ट सेन्टेन्स नंगौ नङा बेयो मा जानांगोन 7 लास्ट सेन्टेन्स नामा बियो आच्छा लास्ट सेन्टेन्स दा जोङो लास्ट सेन्टेन्सखौ नायनि लास्ट सेन्टेन्सआबो इजि गोलाव नुदों नुनायाव बहुत गोलाव नाथाय बियो गोलावबाबो इजि बेयावबो मोननै सेन्टेन्स दं नों सोरजोंबा रायज्लायबाय थानाय समाव आं नोंखौ कल खालामदोंमोन नाथाय नों आंनि कलखौ रिसिभ खालामासै बेयावबो मोननै सेन्टेन्स दं मोननै पार्टस दं बे सेन्टेन्सआव जोङो बे इयुननि पार्टखौ जोङो इयुनाव बानायगोन जोङो नै मोनसे पार्टखौ गिबि पार्टखौ जोङो बानायग्रोनांगोन गिबि पार्टनि जोङो साबजेक्ट आरो भार्बखौ नायगिरना लाग्रोनांगोन साबजेक्टखौ जों मिथिखायो फार्स्टआवनो थायो आं दहायनो खनले बुंखाबाय साबजेक्टआ सेन्टेन्सनि फार्स्टआवनो थायो ओमफ्राय भार्बआ सेन्टेन्सनि लास्टआव थायो होमबा जोङो साबजेक्टखौ लिरनोसै आइ बिदिनो भार्बखौ लिरनोसै नै लास्टनिफ्राय कल खालामनाय कल खालामदोंमोन कल खालामनायखौ इंराजियाव कलखौ होनना बुङो कल मानेनो कल खालामनाय दाना खालामदोंमोन ना बेनिखायनो कल्ड होनांगोन आइ कल्ड दाना भार्बखौ लिरबाय नालाय जों ओरै फैबाय थानोसै नोंखौ आइ कल्ड इउ नोंखौ माने इउ नोंखौ लिरबायना दाना नैखौ आच्छा बेयाव लास्ट नाम्बारखौ नाय 7 नाम्बार बे 7 नाम्बारावबो मोननै पार्ट दं नैबे गिबि पार्ट नैबे नों सोरजोंबा रायज्लायबाय थानाय समाव आं नोंखौ कल खालामदोंमोन बे गिबि पार्ट गिबि बाहागो नाथायनिफ्राय बिथिंगाले गुबुन मोनसे बाहागो बे नाथाय नों आंनि कलखौ रिसिभ खालामासै मोननै पार्ट दं जोङो गिबि पार्टखौ खालामग्रोगोन नै गिबि पार्टखौ जों खालामग्रोगोन नैसिम गिबि पार्टआ बेसिम दाना गिबि पार्टनि साबजेक्ट आरो भार्बखौ नायगिरना लाग्रोनि जोङो गिबि पार्टनि साबजेक्टआ बबे नों सोरजोंबा रायज्लायबाय थानाय समाव बे मोनसे टाइम बेयाव साबजेक्टआ गैया दै गैथ'आ दोङोबाबो बियो थारमाने मा टाइमखौसो फोरमायदों नैबे मोनसे समखौ फोरमायदों बियो लास्टआव थांगोन होनबा सम मा सम बियो 11टाबो होनना बुंनो हागौमोन बियो बे रायज्लायबाय थानाय समाव बेसेबां सम बे समखौ बुंनो हागोन खिन्थु बियो टाइमखौ मिथिया नालाय बिनिखायनो बुंबाय मा नों रायज्लायबाय थानाय समाव बिनिखायनो बियो टाइम फोरमायग्रा मोनसे फ्रेस बायदि जादों बिखिना बिनिखायनो बियो लास्टआव थांगोन आसल साबजेक्टआ माबे आसल साबजेक्टआ नै आङा आं नोंखौ कल खालामदोंमोन बेखिना होमबा आङा फैग्रोगोन साबजेक्टआ आं फैबाय बेनिखायनो भार्बा नै कल खालामनाय कल मानेनो इंराजियाव कल खालामनाय कल माने बिनो कल खालामनाय जाखायो बा खालामदोंमोन दंना बेनिखायनो कल्ड जाबाय बियो कल खालामदोंमोन सोरखौ नै कल खालामदोंमोन लिरबायना बिनि उनाव नैखौ लिरनांगोन नोंखौ इउ नोंखौ कल खालामदोंमोन दाना बेखिना थाखो नैखिना थाबाय नै बेखिना आद्रा जाना थाबाय नैखिना राव सोलायनांसिगोन दाना मायबा मोनसे खालामबाय थानाय समाव होननायखौ जोङो नैयाव लिरना लाखादोंमोन नैया नैखिनाव मायबा मावबाय थानाय समाव बेबायदि बाथ्रा फोरमायोब्ला जोङो व्हाइल बाहायनांगौ दाना होमबा जों व्हाइल बाहायनोसै नैखिनाखौ नैया नों सोरजोंबा रायज्लायबाय थानाय समाव होमबा व्हाइल साबजेक्टआ नैयाव मोननै साबजेक्ट इउ पास्ट नालाय इउ पास्ट जागोन पास्ट टेन्सखौ बुजिबानो मोनगोन I called you while you were talking रायज्लायबाय थानाय समाव रायज्लायनायखौ लिरनांगोन नैया रायज्लायबाय थानाय while नै समाव जाबाय रायज्लायबाय थानाय समाव while you were talking while I called you while you were talking ओमफ्राय सोरजों माने टकिं टकजों टु जायो जेरै गजों टु जायो टकजोंबो विथ नङाबा टु जायो so talking to someone जोब्बाय मोनसे फार्स्ट पार्टआ जोब्बाय I called you while you were talking to someone बे मोनसे जोब्बाय दाना उननि बाहागोआ नैबे latter part of the sentence बेखौ जोङो ट्रेन्सलेट खालामनोसै मा दङ एन गैया नाथाय दङ नाथाय माने बाट नों आंनि कलखौ रिसिभ खालामासै दाना नों आंनि कलखौ रिसिभ खालामासै बेयावबो एखे फर्मुलाखौनो बाहायनांगोन जोङो गिबियाव साबजेक्टखौ सायख'ना लानांगोन बिनि उनाव भार्बखौ आरो साबजेक्टआ गिबियावनो थायो इउ बाट इउ नैया रिसिभखौ लाना फैनांगोन रिसिभ खालामासै खालामदोंमोन होनबाथाय इउ रिसिभड बाट खालामाखैमोन होनबाथाय डिड नट माने माबा मोनसे मावाखैमोन मा मावाखैमोन रिसिभ होननायखौ खालामाखैमोन बियो होनबा नै रिसिभड हि डिड नट बाट इउ डिड नट रिसिभ नैखौ लिरबाय कल खालामासै नैखौ लिरबाय रिसिभ खालामासै माखौ रिसिभ खालामासै आंनि कलखौ नै दङ ना होमबा बेजों
एखेलेगे थागोन लोगोसे थागोन होमबा आंनि कलखौ माय कल you did not receive my call very interesting so नों सोरजोंबा रायज्लायबाय थानाय समाव आं नोंखौ कल खालामबाय थादोंमोन आच्छा खालामबाय थादोंमोन I called you खालामबाय थादोंमोन नाथाय नों आंनि कलखौ रिसिभ खालामासै I called you while you are talking to someone but you did not receive my call मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि नैखौ जोङो past continuous आवबो लिरनो हायो past continuous आव लिरोबाथाय बांसिन एप्रोप्रिएटसो जासिनो I was calling you होननानै बुंबाथाय साबसिनसो जासिनो नैथिं मानो होनबा बर'आव आं नोंखौ कल खालामबाय थादोंमोन नै दोङो नालाय I was calling you while you were talking to someone but you did not receive my call so बेबायदि खालामनांगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आं आरोबाव खनसे साजेस्ट खालामदों नोंथांमोना नैबे मा जाना दोङो टु बाय जानांगौ बिदे नैखिनि जितु फ्रेजेस प्रिप'जिशनेल फ्रेजेस बे प्रिप'जिशनेल फ्रेजेस आरो प्रिप'जिशनफोरखौ नोंथांमोना गिबियावनो नायना लाग्रोनांगोन आरो गोसोआव लाखिनांगोन आरो खनले बाथ्रा दाबाय थायोबानो गिबियावनो बेखौनो नायै बाथ्रा दा नोंथांमोना नैफोरखौनो बेखौनो नायै बाथ्रा दाबाय था माहासेसो 10 दिनसो प्रेक्टिस खालामबाय था बेखौनो नायै बाथ्रा दाबाय था अब्ला नोंथाङा बेखौ लासैनो गोसोआव थालांगोन आरो बेखौ गोसोआव थाबाबो नोंथाङा जुदि टेन्स गायाबाथाय एसे प्रब्लेम मोनगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायजों नोंथांमोना टेन्सखौ माबायदि समाव माबायदि बाहायो माब्ला बाहायो बे टेन्सनि बाहायनायखौ नोंथांमोना क्लियारलि रोंनो नाजाग्रो बिनि उनाव नैबे फर्मुलाखौ बाहायनानै नोंथाङा जिमान गोलाव सेन्टेन्सआनो जाया मानो नोंथाङा इंराजिनिफ्राय बर'निफ्राय इंराजियाव राव दानस्लायनो हागोन मोनसे बाथ्रा बावगारदोंमोन दै नैबे रिसिप्टसो जाया दै सरि आं रिसिप्ट लादों नै डिड नट होननाय लोगो लोगो नैबे पास्ट फर्म जाया सेकेन्ड फर्म जाया रिसिप्टसो जायो बेनिखायनो I called you while you were talking to someone but you did not receive my call बा I was calling you while you were talking to someone but you did not receive my call अब्ला नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लाखियोबा आं बरिया खनसे फुल नुजाहोनि स्क्रिनशट खालामना लाखिजागोन बेखौ स्क्रिनशट खालामना लाखिनो आं खनसे एरै खालामना होनि स्क्रिनशट खालामनो गोनांबो गैया बेयाव नङा होमबा रोंखाजोब्बाय नोंथांमोना रोंखाजोब्बाय बायदि मोनना लाखाबाय आङो रोंखागोन ना बेयो इजिसो बेबायदि टेकनिकखौ बाहायबानो नोंथांनि थाखाय इजि आरो बियो तो फ्रेंड्स नोंथांमोना हयथ' बुजि मोनबायब्ला आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला माखौबा बुजि मोननाय बायदि मोनदोंब्ला नोंनि सोरबा लोगोनो जाय लोगोआ इंराजि रायज्लायनो लुगैयो बिथांनो शेयार खालाम जाहाथे नोंनि लोगोआ हेफाजाब मोनो आरो भिडिअखौ मोजां मोनाखैब्ला नोंथांनि गोसो शेयार खालामनाय नोंथांनि गोसो आं रावखौबो शेयार खालामनो लाइक खालामनो होआ नोंथाङा मोजां मोनदोंब्लासो खालामजायो कम्पालसरि नङा तो बेखिनियानोसै इयुनाव आरो बेबायदिनो माबा मोनसे टपिकनि सायाव लानानै नोंथांमोनजों आङो भिडिअ बानायगोन स' दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट